हाजोखौ गाखोनो थांगासिनो जों दं नै हाजो थिखिनायाव 가시구나네. 막 사네. 얘기들아 람다고 네. अच्छे जन्म जिए जी अभी चला हाँ बहन के जुए आता है टिकट लेने का ही दो पर ले नहीं 카메라 남자 카메라. 왼쪽 그 전에. 잠깐만. 이거는 가끔 빼라기면 계정 하죠. 얘는 무조건 하지 않아요. 아니 기능 남아야 조롱가 많이 비와이 아시는 가크는 아야. 다른 거나 뭐, 좀 무슨 일 알아? 상하르기. 기능 남았나? 에이씨 앙시하게. 네 정정 네. 노사불 동 모장 수문당 많이 비라 모장 후르나. 빠져리 그중에 비라 모장 뭘까 시나리오. 올해는 싱글 가크라고 동 샵샵 그러니까 좀 가져보니 샵샵하네. 제가 그 비니 그 조정하기. 싱글라가 하여 Alasan na ada. Dia wis na ya. 사실 시기 너무 드신다 내 보셨나? 그 정도면 가면 Dari lagi ya. दो दिन रुके साला कोई इधर ने कहा नहीं भगवान का नाम ले लो कोई बात नहीं Gesel ta. इनको डर लग रही होगी Nih. Udah deh kayak. खबर आए हाँ आपका डर लगता है लगता है ऊंचाई से किसी को डर लगता है नहीं हम लोग भी इधर लगा. लगता है ना नीचे दिखने लगेगा अबे अबे नीचे देखना आपको है भी आपको इधर इधर लगे हैं. हाँ अबे नीचे नहीं देखने का आमने सामने देख लेने का नीचे हमको डर नहीं लगता है इनको लगता है हम देखने से भी डर नहीं लगता हम लोग. Ini wis single gak keren ya. Single lagi nang single ya. Railai mana mana. Tahu lihat apa jo sana mana re. बायदि मानसिनि खर' जोंना सासे बिदाया खिनाया हामला गोजौथिं खारखोगासिनो नालाय Wah, betul gojo fui tahu jeng ber. 저거로 어서 여기고 이신 먹은 신gelong Single lagi nang. Railai jawab macam. सिबुबा Saus kenang ni sar kibi. नहीं आवेगा जी ये जी मुने आवे टिकट कटी होनी आवे बाकी निकाल देंगे टिकट थोड़ी था कोई व्यवहार हो तो और रुपया लेने ले ले मेरे को नहीं पेट मन नशे Man nih, man baik. मोननोसै नै आप लोग जन बेटा बबड़ा ये वही ज्यादा बेगा मोनसे हाजो थिखिनायाव सफैसै Gojo betul betul. हाजो गोजा आरो थांनायाव 전 आंखें में बेवाली दो नेम केम की दो वजन सेट प्रॉपर वजन ब्याडन बराबर भाई नहीं जोंना बिसिबां गाहायनिफ्राय फैदोंमोन जोङो न' सिङाव ट्रक सोखायो नै नै ओमफ्राय नै साइड मोनबाय नै
से हाजार थिखिनियाव फैखानाय दासो सांबाय आं आरो गिलास मंदिर की है दासो सां मोनलायबायनो आदाया माबायदि मोना आं फुरा गिदों हांखोनो मोनो दा हां थर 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 गिदोंमोन नोंथांमोनाबो गिदों बिसोरो गोलोमफुनायफोरा बिसोरो आंहा माने गाखोफेरखाबाय सिगां ओंखायनो माने गिनाय जायाखै जेबो मोनाखै आरोखि सिगां फार्स्ट गाखोनायाव आंबो गिनाय मोन्दोंमोन That's good. बिराद गोजौआव दंफैसिनबो कुणाचा आहे की नाही अगदी लहानपणापासूनच्या स्टोरी आहे आणि तिथून त्यांची सुरू आहे तर झाला की अगदी सुद्धा सोडला दुसऱ्याला परिस्थिती सुद्धा असं म्हणतात सुद्धा आला आणि आं दांना बुस्थुआ बेखौ माने नों लानोब्ला बेखौ लानानै बेखौ अबेबा गारि दोनग्रा मा दोनग्रायाव ओरैहाय दोनबाय था सिंगेलाव बहुद खम सिंगेलाव जोंना गारिया फैगौनो Telepon ni, siapa? Telepon. Iya bang. Telepon. Ada mana sasi orang? Sawai. Tikir ko sila dami na tikir ko. Ang laden. Ang la, bay pas kong kabar. Bay on. Bay kalah kan tu. मिटार सोनो दा 270 मिटार मिटार गोजौ गोजौ गाहायनिफ्राय 270 गोजौआव जों गाखोदों 270 मिटार बै गाहायनिफ्राय नै दा जों थांसिम 270 मिटार बोरिया गाखोनो माने नैबे जिनिसानो बे दिरुंखौ बोख्लायगोन आरोखि बेयो बै बोखानायाव बै टायारानो बिराद ओरै दानखोयो ओरै गिदिंगासिनो दं बेनो गिदिंगासिनो बैयाव साखा गैया होनबा दालाय आङो बैयाव जिबनावबो हानाय नङा गाखोनो हायो जेबो नङा मोनसेल' हनै थं थंनो हायो गाहायनो आं हायाखै दाबो ओरै थायोब्ला आङो माबाया आं जाखाया हाजोनै उनखायसो औ खिथुखायसो आं नुवाखै आं बिदि थाखांखा बेना गाहायसिन गोलैने बेना गाहायजोंसो हाया आरो नोंना एसे गाहायसिन बोरै दिरुं गोनां माबाना हाया माने आं थंथारायथाव नै थाबाया बेखायनो गाव नै जोंना बिदिया नोगोर गिबाय नै गथ'नि आं थंथारायबाय नै दिरुं जरा गोलैनांगौ लांफागोन आरोखि गाव गोलैबाथाय लांफागोन बियो इन्सुरेन्स हरनांगोन बिसोरो थैब्ला लाख 10 लाख हरनांगोन बिसोरो बे द'आबो गोथार नै गाहायथार नालाय दुरुङा जौबाथाय खुन्थिया मोनबा बे जरायाव माने आं थैया मोनब्लायो खोमा नोङो गोजौ जाहैबाय नालाय
जरा जरा गोजौ जायोना बै माने बे खुन्थिया जरायाव गोजौ जायो नालाय गाखोख'नो हाया जायो माने थाथ'नाय गैया बे बुस्थुआ मानसि दंबाबो गैयाबो थांलाय फैलाय जाबाय थायो सिंगेलावसो सासे बिराद गिबाय हमथाथारनांबाय नै एले हमथारबाय माने बिदियाव आं खनसे गुवाहाटियाव मा जादों बिदिनो गोजौनिफ्राय गाहायाव स' थाङो दा बिबाय स' गलैजों ओंखारो बिबान थल्ल' गलनाय बायदि ओंखारो एकदम ज'सो हैखाथारो आरो एकदम गोजौनिफ्राय स' हरगाथारो गाखोफेराना जिउआव बे प्रथमबार गाखोनाय दाइयाव बिदा क्लाब स' गलनाय बायदि ओंखारो नों गाखोनाय Aku lagi dekat, Korea Iya bang, kan ya? Baik, sasia जोंनि माबायाव हासुगु खज' खादों टाइम खौथ' नायाखै खय मिनिट नांगौ गाखोनायाव एसे हिनजाव मुरखिखिमोन गिनानैनो हासुगु जोंखादों गावनाथ' सुरेदारा थिंख्लाब हासुनायाबो गावनि हासुनायखौ लाथाबनोबो हायाखिसै हगारखोना खालि हगार हरबायल' माने एसे लिक गोनां मानसिमोन दा थारमाने आं दाबो ओरैहाय जाखाया आङो एसे गिगाबाय दा बायबेलाथ' गिगाबायबा आं मोनलायबाय आं गोसोखादे एसे माबोरै फिलिंसया खिथादो एसे दहायो आं बिराद गिदोंमोन दा मोनबाय दा फिथाइ गैला नैबे बुस्थुआनो खारहैयो नै सिंगेल गाखोनानै सासे गाखोग्राजों सिंगेल गाखोग्राजों फैबाय जोङो गारि गाखोबाय गारिया बेरायगासिनो जोङो बेसेबां राजाफोर थांसिना औ गैया गाखोबाय गाखोफैबाय ओंखारनानै गोजोनबाय गाखोनो मोननानै